लोगोफोर ओंखाम जादोंमोन फैफिन दसे रायलायबावनोसै आंनि अनजालि लोगोफोर फैफिनदो बयबो केमेरालाय गयदा नुदोंरा ओंखाम जादोंमोन आं लोगोफोर फैदो लाइभआव दसे रायलायबावनोसै फैदो दसे लोगोफोर माथो दाउबो गैया दाबो फैद रायलायनो फैद सानै फैजेनबाय फैदो कमेन्ट सोंहर लोगोफोर अनजालु आंनि आंगो लोगोफोर सोंहर गोसोबायदि सोंनो हागोन फ्रि थाखा नाङा फैसा नाङा सोंनो हागोन कुइसनफोरखौ रमायना मुसाहारि हेलौ नानि हेलौ थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर गोसो जादों दिनैहाय लाइभ फैनो थाखायहाय रायज्लायनो नोंथांमोनजोंहाय गोबावसैमोन दिनैसो फार्स्ट टाइमखा आं लाइभ भिडिअ फैनाया इउटुब लाइभआव फैनाया माथो बरगयारि अफिसियेलालाय फैथाराब्रा मबाइल नायदोंना नायाखै ओइ बरगयारि अफिसियेल फैद जोहोलावफोर फुदैयाव नै आजा मेरी जान आजा फैदोब्रा माथो रावबो गैया दाबो कमेन्ट होग्राफ्रानो सापर्ट खालामना होदो लोगोफोर आंनि चेनेलखौबो एसे जौगाहोदो सियार गंसे लायलाय माथो फैया रावबो माइजौथि दंसै रावबो कमेन्ट हरा रावबो गैया माथो लाइभआवनो रावबो गैथारा नामा आंनि साबसक्राइबारफ्रालाय रैसुमै ब्लग थेंक इउ गुड नाइट फ्रेंड गुड नाइट फ्रेंड थेंक इउ सै लाइभआव फैनो थाखायहाय रैसुमै गोजोननाय थाबाय नोंनिसिम रोजा रोजा मोजां ना रैसुमै ब्लग खबर सबर वाव बरगयारि अफिसियेल दासो
Bro, thank you. Borgari official, my best friend. अयथासार गरम सोंनो हागोन बरगयारि अफिसियेल मा सोंनो नोंसिनि थाखायनो फैखादों आं दिनैहाय सोंनो हागोन गोसो बायदि अरे मैयाहाय गय खामला खानाया एकदम गोदोनायानो साजोब्बाय नै अयथासार माथो रावबो फैथारा लोगोफोर बरगयारि अफिसियेल जाखांबाय ब्र जाखांबाय दासो जाखांदों ओंख्रिया आलु जहल ओमफ्रायो मैसो बिबुनो मैसो बाहान्दार लाबोदोंमोन जोंना फादारा नोंसिनालाय बरगयारि अफिसियेल जाखांना जाखाङाखै आजा जल्दी लाइव में कमेंट कर लाइक कर शेयर कर सब्सक्राइब कर मेरे चैनल को जल्दी जल्दी सपोर्ट कर दीजिए यार आप लोग का प्यार चाहिए माथो गैथारालै रावबो फैथारा सिख्लाफोरनिबासो दहायनो इनबक्सआव नायख'लायनो हायै मेसेज फैगौमोन आच्छा रैसुमै ब्लग मोजां फ्रेन्ड रैसुमै ब्लग माबाया लोगोआ बहानि जाखो फ्रेन्डआ अन्नानै खोन्थाहरसाय रैसुमै बरगयारि अफिसियेल फिसाजोआलाय फिसाजोआ हनै खिदों हासुदेरदों उन्दुनो नागिरदों मा गाबदों खालि हासुदेजानायल' सामफ्रामबो फिसाजोजों मा खालामनो बानाङो अयथासार फिसाजोआ हनै उन्दुनो नागिरदों हनै आगिस अनदावेर गान मा हाय बल जोबखो हाय आं उन्दुनोसैलै हाय होन ओइ जे उन्दुनो नागिरदों मामिखौ मामि उन्दुनोसै दुदु दे आइ दे आं दसे फेसबुकआव थानि रैसुमै मा ओंख्रि जाखो लोगो फ्रेन्ड ओंख्रिया जाहैबाय जोंना आलु जहल ओमफ्रायो माबासोमोनलै फ्रेन्ड मैसो बाहान्दार नोंसिनालाय मामोन रैसुमै फ्रेन्ड बरगयारि अफिसियेल लागाव मैसो भान्दार अके औ मैसो भान्दार जागौमोन नामा बरगयारि जाथ'वाखैलै ओंख्रिया अमा आलु दाउ बिगुर भाजा ओमफ्राय दालि जहल लागाव नोंनि दिनलै ब्र जाखावना हो जाखाव साहेब बसुमतारी साहेब फिसाजोना फिसाला जाखो भाइ फिसाजोलै आदा साहेब भाइ होननांगौ ना मा जाखो ब्रादार साहेब बसुमतारी फिसाजो माइ गायग्रा स्कुटि दाबिग्रासो फिसाजोसो रैसुमै ब्लग आं बिजनिनि अके फ्रेन्ड नों बिजनिनि ने अके आं सोंनायनि फिननाय हरनायनि थाखायहाय
गोदान भिडिअ माब्ला हगारगोन रैसुमै ब्लग नेनानै थाबाय गाबोनफोर हगारदो मोजां भिडिअ बरगयारि अफिसियेल आं गुफुरनि अके बरगयारि अफिसियेला गुफुरनि अके ब्रादार हिन्जाव लादोंना लायाखैरा बरगयारि अफिसियेलालाय जोंनो बिथांनि चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामना हो साहेब बसुमतारी बरगयारि अफिसियेलनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो साहेब बसुमतारी दे जोबोर मोजां अके ब्रादार नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोसो इसिं गोरबोनिफ्राय अननाय हरबाय नोंथांनोहाय लाइभ फैनायनि थाखाय दे जोहोलाव जोहोफोर लोगोफोर मा सोंनो गोसो सों खुला खुलि गुन्थु मेव मोनबाय थारा रैसुमै ब्लग जोंहा दाउ टमेट' सोमोन अके वाव जोबथा गोथावमोनलै नोंसिना दाउ टमेट' एकदम बरिया गोथावमोन ओइ मम्मी मा जाखो मामा खम्बलबो जोसो जसेफ नार्जारि नों लाबाय नामा ब्र लाबायमोनलै ब्र लाया सानदोंमोन खाथियावनो फैदों उफाय गैया जबरदस्ति खाथियावनो फैदों नोंलाय ब्र लादोंना लायाखै ओइ गगल सालायलाय ससमा हमनायनिया माबायदि नुयो मोजां नुदोंब्ला कमेन्टआव खोन्थाहर एसे ससमा गोसोम हमनायनिया हमनो लाजियो आङो हलाय हमनायनि गगलसा 50 थाखानि रायजोफोर आं 50 थाखानि गगल संनायदों ये मोजां नुदोंब्ला कमेन्टआव खोन्थाहर दे लोगोफोर खोन्थाहरदो जसेफ नार्जारि नागिरदों आदसा हिन्जाव दासो नागिरदों नामा ब्र नोङो आदसा दे नागिरना हो नैबे 50 थाखानि ससमाया माबायदि नुदों फोरमायहरदो लोगोफोर हाय गोजान बे रैसुमै ब्लग हगारगोन दे फ्रेन्ड नायबाय था आंनि भिडिअखौबो जाबाबो जायाबाबो अके फ्रेन्ड आं नायजोबखायो जेसेबांनाखि सम मोनो अब्ला आं नायजोबखायो बयनिखौबो आं कमेन्टबो हरखायो मोनसेबो आं ओरैनो नायनानै थाया नायजोबखायो नाथाय गाबोनहाय एसे लेट जानो हागौ नों भिडिअ हगारोबा फ्रेन्ड खामला मावनो नागिरदों गाबोनहाय गय हानो नागिरदों मालायफोरनाव एसे गय हानो नागिरदों एसे बेलासिफ्राव नायनोसै दाबायदि समाव हगारबाय था कन्टिनिउ भिडिअ होबाय था जसेफ नार्जारि अके ब्रादार अके मामि मा दावराव जाखो नोंलाय खमलानो जोखोजोब्बायसो मा खुसि जादोंलै नोंलाय बेथे माथो राव फैथारासै
बारा समायालै माथो जों बायदिखौलाय बहा समाय मोनोब्रा बोरायराय ससमा होनबाबो खामानि गैया रैसुमै हिर' नुदों फ्रेन्ड्स अके थेंक इउ धन्यबादसै हिर' नुबाबो खामानि गैलालै जोंना लाइसेन्स थांखानायनि गैला थेंक इउ रैसुमै फ्रेन्ड गोजोननाय थाबाय माथो रावबो फैथारा दुखु गोनां जिउहा रावबो लोगो गैया बेखौ आं मिथियो रावबो साबस्क्राइब खालामना हरथाराब्रा माब्ला नोंथांमोना अनसायहरगोन आंनि चेनेलखौ माब्ला अननाय होगोन फुल सापर्ट भाई लोग आ जाओ लाइव पे थोड़ा बात करने के लिए माथो रावबो गैथारा फेमिलिखौ एसे फेदेरलांदो थाब-थाबनो नोंथांमोना सोरबाफोर आंनि लसेफ नार्जारि चेनेलाव बोरैबाफोर सौदाव फ्लांदोंबा अननानै सापर्ट खालाम साबस्क्राइब खालामना हो लाइक शेयार नोंथांमोना हागौमानि शेयार खालामना हो आंनि चेनेलखौहाय रावबो गैथारला माथो आंनि साबस्क्राइबारफोरजोंहाय दसे लाइभ रायलायनो होनना फैदोंमोन माथो रावबो ओंखारफैथारा बेस्थ'जोबदां दसे नेबावनोसै रैसुमै मोजांथार फिसाजोआ फ्रेन्ड नोंना अके थेंक इउ खान्दिदिसो फ्रेन्ड आं बायदि नैबे गुन्थु खान्दिदिसो लादों आंना फिसाजोआ आंनो गुन्थुआव थब्राब्रा नानै खान्दिदिसो लादों बरगयारि अफिसियेल अके ओंखाम जानोसै जादो ब्र जादो थिगसे जाना हो थाब हेन्डसाम बेवाइफोर थाब मोननायनि जाना हो थाजिम जानायनि बोरैबा मोनलायलै ससमा होनब्रेखाय लाजिलाङो माथो दाबो हराखै मबाइलाबो मबाइल दाम खमनि मबाइल 6000नि मबाइल थाब थानो नागिरलायो
रावबो गैला माथो खारजोब्बाय फैद' जोहोलावफोर दसे रायलायनि सोंहरनो हागोन नोंथांमोना गोसोबायदि मिनिया ब्र'लाय माथो अबाव खारखोरा फैथारा माथो ब्र'आ आदा खांख्राइ जोलायाबो भिडिअखौनो आपल'ड होथाराखै माथो आजिखालि रावबो गैया माथो कमेन्टफोरखौनो हरला मोजां मोननाय गोसो थोनाय बेफोरलाय ओरैनोसै माथो रावबो फैथारा लाइभआव फैदोंमोन लोगोफोरजों रायलायनो होननानै माथो रावबोआनो गैया लाइभआव रायलायनो होननानै फैदोंमोन लोगोफोरजों माथो रावबोआनो गैया गासैबो खारजोब्बायसो माथो कहाँ भाग गया सारा आंबो दोरोदनांसिगोन बा